थाबाय मोजां थाबाय फाला ओरै फ्रि थाबाय नारथार नों लास थाबाय नों लास थाबाय बे नारथार नोंसोरो फाला बिसोर ओइ फाला लाखि कट हेलो फ्रेंड्स के Aronai YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय दा जोङो माबायाव दङ गौरां गार्डेनाव आरो क'क्राझार गौरां गार्डेन क'क्राझारनि एसे खाथियानो जायो ओमफ्राय कमेडि भिडिअ बानायफैदों लोगोफोरजों ओमफ्राय बिदिनो फार्स्ट टाइम आरो लोगोफोर गोजाजों ज' गोसोखांनानै ओरैनो थास्लायस्लाय कमेडि भिडिअ बानायदों नोंथांमोना नुनो मोनसिगोन एसे उनाव आरो जेब्ला रिलिज जागोन अब्ला खोन्थागोन ओमफ्राय दा माखासे जायगाबो बेरायदों बेयाव गार्डेन गोदान जादों नामा नायगोन आरो लोगोफोर दं नै सिम्पोलबाबो नोंथांमोना एसे इन्जय खालामदो दिनैनि ब्लगखौ लेट जालायबाय बे समाव फुनाया फाग्ला एसे स्पिड जाबायना ओरैनो ओरै खालामदो एबार जाबाय दानसरां ओहो नङा एसे खब्लालाय दहाय ओमफ्राय ओरै मिनिनानै जासिगोन होनबावदो जाबाय बे ओरैखौ दा ओरैल' नायग्रोदो बेखौनो एक्सन आयौ गोजौआव थांदों र' मानसियासो गाबैसो दं दे आंखौ नायहरनोसै नोङो जाबाय ओमफ्राय गोसोआव दंखायोना दे फन हरनो रेडि था दे फन हरखाबाय जाबाय ओइ र' दा न'आ आं हरनो जिरायनो नो दे रेडि था जिराय एसे लाइट केमेरा आया मा खलायखो फन हरबाय नों सिमा लालाय ओरैजायनियावसो लाइट केमेरा एक्शन फाग्ला जायाखै थाब खालामा एसे बरन हां माबा आया फाग्ला गैया साला बियो हिनजाव लाया बेनो बाजासो लोंगासिनो दङ बेखौ रागान बुथारनोसै गोसो जाबाय आङो जायाखै
जायगाया बिराद मोजां मा गार्डेन होनदोंमोनलाय औ इमक्सारा अबा पिउनिक गार्डेन नामा पिउनिक ओमफ्राय माबा एरिया मा एरियामोनलाय सान्दामारि ओमफ्राय सान्दामारियानो आरो गौरां एसे बारबोनांगौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गौरां एसे बारबोनानै ओमफ्राय माबायाव एसे बारबोदो फैनानै बिदिनो 2 किल'मिटारसो जागोन आरो होनबानो बेयाव माबा पिउनिक ओरैनो माबा होनना बुङो इमौसारा होनना बुङो ओरैनो जायगाया बरियाखा साहा बागानबो बिराद मोजां दं आरो नै जों जिरायनायावबो स्पेसियेल आरो ओमफ्राय मोनाबा साबसिन नुयोनो जायगाखौ माबा बेलासिबो आरो दाथ' सान्दुंना जों सान्दुं बार जोंबो मिथियामोन ओमफ्राय गौराङाव बेरायफैनायाव ओमफ्राय लोगो सासेया मिथियो बेवहायनो जों दा बेरायफैनांगौ जाबाय लोगोफोर माने जों दा न'आव थांसै आरो माखासे शुटिं जों दसेल' खालामदों ओरैनो ओमफ्राय दा जों न'आव थांसिगोन न'आव थांनानै बिदिनो लोगोफ्राबो गासिबो थांजोबसिगोन बाय